हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आं आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। DHS एग्जाम पस्टपन जाबायना जायाखै अफिशियेल नटिस फैगोनना फैयाखै बिनि सायाव जों नायगोन। दा गोबाङानो भिडिअ नुखांखाबाय आरो लोगोसे आं मैया भिडिअ खालामनायनि जाहोना बेनो जे अफिशियेलि जेबो पाब्लिश खालामाखैमोन जायनि जाउनाव आं बे भिडिअखौहाय बानायनाय जायाखैमोन। दा बाथ्रा थायो लोगोफोर मानो बानायाखै मानो बानायदों मानोना जेब्लायबो अफिशियेल नटिफिकेसन नेनाय जायो आरो लोगोसे भिडिअ खालामनाय जायो। दा बेखायनो जों फैबाय अफिशियेल साइटआव DHS आव। दा जोङो DHS आव फैनाय लोगो लोगो जों जेब्लायबो दायो लेटेस्टआव नायनांगौ मिथिखायो बयबो। स' बिदिब्ला लोगोफोर जों बेयाव dhs.assam.gov.in बेयाव फैनाय लोगो लोगो जों जेब्लायबो एडमिट डाउनलड खालामनो हागोन आरो लोगोसे अफिशियेल नटिफिकेसन जों बेयावनो नायबाय थानो हायो। दा गोबां नटिसखौ मोनखाबाय मैयानो नाथाय लेटेस्ट आपडेटखौ बेयाव होनायलाय स' बिनिखायनो आं भिडिअ खालामबाय आरो आं सिगांनि भिडिअआव बुंखादोंमोन जे एग्जामा पस्टपन जानो हागौ गोबां दैबाना जागासिनो दं होननानै। दा फाइनालि बेयाव एग्जाम पस्टपननि थाखाय अफिशियेल नटिस पाब्लिश खालामबाय अके अफिशियेल नटिस बेयाव गभर्नमेन्टआ पाब्लिश खालामबाय आरो बेखौ बुंदों जों नायनिफ्राय डाउनलड खालामनानै मा होनदों। स' बिदिब्ला जोङो डाउनलड एगेनाव खालामबाय आरो लोगोसे जों नटिफिकेसन्स नायनाय लोगो लोगो जों मा मोनगोन बेनो जाबाय एग्जाम पस्टपन। दा फाइनालि नोंथांमोननि DHS DME बेनिफ्राय DHSFW आयुषनि एग्जामा पस्टपन जाबाय। गोबां रिसार्च खालामना मोनदों जे जेरावबो माने दैबाना जाना दङ। स' बेखायनो बे 3 जुलाइआव जानो गोनां एग्जामा फाइनालि पस्टपन जाबाय आरो बेखौ बुंदों थिखानाय गैयै समसिम पस्टपन खालामबाय जेब्लाखि दैबानाया जोबागौ मानि बेयो फ्लाडा सिटुएसना जोबागौ मानि एग्जाम जानाय नङा। स' बेखायनो नोंथांमोना मोजां चान्स मोनदों फरायबाय थादो जेसेबांनो पस्टपन जादों नोंथांमोना फरायनोबो टाइम मोनदों आरो लोगोसे आपकामिं एग्जामाव मोजांबो लिरनो हागोन। थ' बेनिफ्राय गोदान एग्जाम डेट दासिमबो होआखै आरो लोगोसे बे जुलाइआव जागोन ना जाया मिथिया मानोना जुलाइआव गोबां फ्लाड जाबावो। स' बेखायनो बे एग्जामा जागोन ना जाला बुंनो हाला। स' बिनिफ्राय ग्रेड 4 आरो ग्रेड 3 एग्जाम बे मोननैया दायो नन टेक्निकेला नांथागासिनो दङ आरो लोगोसे ग्रेड 4 एग्जाम माब्ला जाफिनगोन दायो मिथिथ'ला जेब्लायबो नोंथांमोना आपडेटखौ नेथ'दो अफिशियेल नटिफिकेसन आरो लोगोसे ग्रेड 3 खौबो दासिमबो डिक्लेयार खालामाखै जायनि जाउनाव गोबां फ्लाड जादों बेफोरनि थाखायनो दासिमबो एग्जाम डेट एनाउन्स खालामथ'वाखै। थ' जियानो जादोलिया बे जाबाय अफिशियेल नटिफिकेसन बे गासैबो सैथोआनो जाहैबाय दानिया आरो लोगोसे नोंथांमोननि सानदेआव जानो गोनां एग्जामा जाथ'ला अके नैबे ग्रेड 4आ बेनिफ्राय ग्रेड 3आ माब्ला होगोन जेब्ला आपडेट मोनो स' नोंथांमोनजों लाना फैगोन बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव। नोंथांमोना दासिमबो साबसक्राइब खालामाखैबा खालामना ला बेबायदि आपडेट मोननो जबनि बागै।